दंबाय बायदि आं नों मुलि जानाया कयदिन जाबाय दिनै मुलि जानाया आङो दाथ' आदा मास जाखांबाय ओमफ्राय दा आदा मास जानानै आं नै दा दाख्लै गोदान हरनायखौ जागासिनो बाव ओमफ्राय नै दाखौ आं लांफैबावदों मुलिखौ ओमफ्राय जायै जायै दा मोजां मोनदों नोंना ब्रेस्ट टिउमार दङमोन ना औ औ 3 पॉइंट बेसेबां दङमोन 11 3.11 दङ 11 दङमोन दा बेसेबां पार्सेन्ट मथा मथि हामबाय थाव नोंनि आइडियाजों आंनि आइडियायाव दा आदायानो हामबाय आरो खमिदों आदायानो औ औ दा कयदिन जाबाय दिनै जानायाथ' सिगांनाथ' 15 दिनमोन नालाय ओमफ्राय दाथ' आं सानाखै दा सप्तासे बारबायदां जिखुनु मास मोनसे जायाखै आरोखि औ मास मोनसे जायाखै मास मोनसे जायैयावनो आङो बेबायदि माबाखौ मोनदों आरो मुलिखौ जानानै मोजां मोनदों बिदि आदायानो हामनाय आरो एसे दे बेखौ थेंक इउ नों भिडिअ बानायदों बेखौ मेरला मानसि नायगोन ना मेरला मानसि माने बे प्रब्लेमाव माबा दं जागासिनो दं दे थेंक इउ